मतिलाल अस्वाल निफ्टी माइक्र' केप 250 इंडेक्स फान्ड बे मोनसे फान्डा इनभेस्टेड जाबाय माने बेयो दिनैनिफ्राय इनभेस्ट जाजेनबाय दाखालि बेखौ आङो लाइभआव नोंथांमोननो जायफोरा नायदों नुदों जे आङो लाइभआव इनभेस्टेड खालामदोंमोन बेयो प्रग्रेसआव थानानै दिनै टिउसडे दिनैनि दिनाव मा जाखो इनभेस्टेड जाबाय 10,000 इनभेस्टेड खालामदोंमोन बेनिनो 9999 माने 10,000नो थाइसे खम जानानै दङ आरो बेबायदि माखासेया मा दानो एक्सपेन्स रेशिय' बायदिसिना बेफोराव चार्ज हमबाय एक्सपेन्स रेशिय'आव चार्ज हमनानै बेखिनि इनभेस्टेड जाबाय दा बेवहाय आङो अपेन खालामनानै नायनोसै बेसेबां दामाव बायनाय थांखो बियो दाखालिनि अर्डार खालामनाय जितु मिउचुवेल फान्ड बे मतिलाल अस्वाल बियो इनभेस्टेड जाग्रोबाय मोनसेया जाथ'वाखै दिनैनि गेजेरावनो मोनसेखौबो इनभेस्टेड जानाय देखायनो हागौ नाथाय दासान्दि जाथ'वाखै मर्निं टाइमावहाय दायो मार्केट अपेन जायोब्ला मिन्थिगोन दा जेबो मेसेज फैथ'वाखै नैबे मतिलाल अस्वालनिया मोनसे मेसेज फैगोन माने बेयाव इनभेस्टेड जानाय रेकर्डखौ देखायबाय बेवहाय माइनास नुदों दिनै माइनास 4.21% बेबायदि दिनैनि दिनाव मार्केटआ डाउन फारसे मुभमेन्ट जाफिनबाय बे मा जाबाय 1 मान्थनि ग्राफ मास मोनसेयाव बेबायदि मा जादों दावख्लायदों आरो दावख्लायफिनबावबाय नै आरो ल' मारिबावसिन ल' फारसे थांफिननो हागौ नैबे मोनसे मतिलाल अस्वालनि इन्डेक्स फान्डा बेयो दिनै माइनास देखायनाय हिसाबै बेनिफ्राय बेखौ आं बेसेबां दामाव बायनो मोनखो दाखालि आङो नैबे गोजौआव थांनाय अबस्थायावसो अर्डार खालामनानै दोनदोंमोन बेनिफ्राय दिनै नैबे डाउन फारसे फैफिनबावबाय आरोबाव बेनिफ्राय बेखौ बेसेबां एनइबिआव बायनो मोनखो आं एनइबि होननाय मोनसे प्राइस थायो बे प्राइसआव आङो नायोब्ला मिथिसिगोन बेवहाय आङो क्लिक खालामनानै नायबाय टटेलि दिनैनि रिटार्नखौनो देखायखाबाय डाइरेक्टलि इनभेस्टेड जानाय लोगो लोगो मा जाखो 141 लस देखायबाय डाइरेक्टलि इनभेस्टबो जाबाय बेनिफ्राय लसबो देखायखाबाय दा बेखौ आं एनइबि हिसाबै बायनो मोननायखौ नैबेयावहाय नुजोबगोन ट्रेनजेक्सन हिस्ट्रिया नै बेवहाय नायनांगौ सिङावहाय डाउन साइडआव डाउनाव नायबाय आङो नायबा इनभेस्टेड एमाउन्टआ 8 नभेम्बर 2024 दाखालिनि 8 नभेम्बरावनो बियो इनभेस्टेड जादों नाथाय एनइबि प्राइसखौ मोनदों आङो 18.1167 एनइबि बेबायदि एनइबि प्राइसआव मोनदों दा एनइबिया सोलिबाय थादों एभारेज एनइबि नैबेनिफ्राय कारेन्ट एनइबिया 1167 बेनो नै कारेन्ट एनइबिखौनो आङो दिनै बायनो मोनबाय दाखालि एसे गोजौआवहाय अर्डार जादोंमोनब्लाबो नाथाय मा जादों बियो दिनैनि दिनावसो एनइबिखौ आङो मोनदों आरो एनइबिखौ दिनैसो डिक्लेयार खालामबाय बे एनइबियाव बायनो मोनबाय माने माइनास 4 सामथिं बेबायदि दानि माइनास देखायनायाव आङो बायनो मोनबाय दाखालि अर्डार खालामना दोनखानायखाय बिनि गोजौसिनाव बायनो मोनब्ला आरो बांसिन लस देखायगौमोन नैबे ओरैनो स्मल लस देखायजेनबाय फार्स्टआवनो जेबो नङा बेबायदि लस प्रफिटखौ जोङो दा टेनसन लानो गोनां गैया माने बेवहाय जोङो बेसेबां एनइबिआव बायनो मोनखो बेसे अब्ला बेखिनि आयदाखौ मोनसे इनभेस्ट खालामजेननायनिफ्राय अर्डार जानानै दिनैनि सानथाम सानब्रैनि उनावसो इनभेस्टेड जानाय बे प्रसेसखौ नोंथांमोना नुबाय आंनि पर्टफलिय'खौ आं नोंथांमोननो देखायबाय माबायदि इनभेस्टेड जायो बेनिफ्राय आं बेक खालामनानै नायफिनबाय बेवहाय माइनास 4.21 माइनासआव आङो इनभेस्ट खालामनो मोनबाय नैबेयाव आङो दिनैसो आंनि एमाउन्टखौ इनभेस्ट खालामबाय थारमाने आंनि रांखौ दिनैसो इनभेस्ट खालामनानै होबाय मिउचुवेल फान्ड कम्पानिया बेबायदि आरो बेनिफ्राय आं बेक खालामजोबनानै नायथारनोसै ग्राफआथ' बिदिनोसै टटेलि ग्राफखौ नायोब्लाथ' 6 मान्थआव बेबायदि ग्राफ खारबाय थादों नाय 6 मान्थआव बेबायदि गोजौ फारसेसो थांदों नाथाय दावखोलाय बेबायदि मुभमेन्टआथ' जाखायो बेनिफ्राय 1 इयारावहाय नायोब्लाथ' 1 इयाराव मोजाङैनो दङ बेनिफ्राय अलाव नायोब्ला गासै इयार्सआव थिगानो दङ दासिमबो अके बेनिफ्राय बेक खालामना नायबावनोसै आङो बे जाबाय इनभेस्टेड जाबाय बेनिफ्राय बाखि मोनसे अर्डार दंबावो बे अर्डारा दिनैनि गेजेराव जायोना जाया नुनो मोनगोन बेनिफ्राय दिनै लस जादों बे लसखौ आङो बेसेबां लस जादों आरो देखायबावनोसै अके लसआ जाबाय 1412 रुपिस बेबायदि रां 1412 थाखा बेबायदि लस देखायजाबाय आङो मैयाबो लस देखायदों मैयाबो बिदिनो 1300 प्लास बेबायदि लस जादों मानो होनब्ला दा 3112 थाखा माने
3112 बेबायदि रां बेबायदि प्रफिट बा रिटार्न टटेलावहाय रिटार्न्सखौ बेबायदिल' नुनो मोन्दों। बेनिफ्राय इनभेस्टेडआथ' मोनसेनि जादेरनानै दा इनभेस्टेड एमाउन्टआव 1,59,492 बेबायदि इनभेस्टेड एमाउन्ट देखायबाय। नैबे 9,000आ दिनैनि इनभेस्टेड एमाउन्टआ बेवहाय नुबाय, दिनैसो नुनो मोनबाय। दाख्लै अर्डार खालामदोंमोनब्लाबो दाख्लै जोङो मिउचुवेल फान्ड मोनसे लामसाम खालामदोंमोनब्लाबो दिनैसो बे एमाउन्टखौ बेवहाय प्लास जानायखौ नुनो मोनबाय इनभेस्टेड एमाउन्टआ। बेनिफ्राय रिटार्नजों जाबजों नैबेयाव कारेन्ट भेलुआ जाहैबाय 1,62,604 बेबायदि 3,000 प्लास जानानै इनभेस्टेडजों। अके, दासान्दि बेबायदिनो प्रफिटआ खम जागासिनो दं, लसआ माने बांसिन देखायगासिनो दं। सिगांनि भिडिअफ्राव आं देखायदोंमोन प्रफिटआ बांसिन नुनो मोनबाय थायोमोन, बै समाव दा लसखौ बांसिन नुनो मोनबाय थानाय सम सफैदों। मानो होनब्ला गासैबो कम्पानिफोरा डाउन फारसे मुभमेन्ट जानानै दासो एसे गोजौ दावखोफिननोबो नागिरदों, नाथाय डाउन ट्रेन्ड मुभमेन्टआव दङ, डाउन ट्रेन्ड अबस्थायाव दंबाय थायो दा मार्केटआ, दावख्लायनाय अबस्थायाव दङ। दा एसे दावखोफिननो नागिरो, नाथाय आरो कारेक्सन बायदि डाउन ट्रेन्ड हिसाबै डाउन ट्रेन्ड फारसे डाउनथिंजाय फैबाय थानो नागिरदों। लासैनो थांनायखौ जों दा जेबो मिथिथ'वा, मार्केटनि कन्डिसना माबायदि, डाउन ट्रेन्ड। अके, बेखौ बुजिना लानांगोन। ओमफ्राय मोनसे अर्डाराव दंबावो मा, वान अर्डार्स दंबावो आंनाव, SBI निफ्टि स्मल केप 250 इन्डेक्स फान्ड वान टाइम होननानै बेवहाय मेनसन खालामदों। वान टाइम इनभेस्टमेन्ट 10,000 इन प्रग्रेसाव सोलिबाय थादों। दा बेखौ मोनसे टाइमावनो दाखालि आङो नोंथांमोननो थांखांनाय भिडिअ देखायदों, मोनसे टाइमावनो आंनो अर्डार खालामदोंमोन बे मोननैबो SBI आरो मतिलाल, बे मोननैखौबो आङो 10,000 20,000 इनभेस्टेड नोंथांमोननो माबोरै इनभेस्ट खालामो बेखौ प्रसेसखौ देखायबोदोंमोन। नाथाय एखे सम टाइमावनो नैबे इनभेस्टेड एमाउन्टआव इनभेस्ट जाफैयाखै। दिनै एखे टाइमावनो बेयो जानो हागौ दिनैनि गेजेरावनो दायो मार्केट अपेनिं जाब्ला जानो हागौ। बेखौ दायो मेसेजखौ मोनसिगोन आङो, गाबोननि आपडेटआवहाय नोंथांमोननो शेयार खालामगोन। बेखौ नोंथांमोना जिखिनि इनभेस्टेड खालामनायनि फर्मुला बेखौ नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो नुलांबाय थागोन। भिडिअखौल' जोबजासे नायबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, आरो सोरखौ माबायदि आरो इनभेस्ट खालामनायनि प्रसेसखौ एसे नोंथांमोनाबो बुजिलांनो हानाय जागोन। सानसेयावनो बुजिनो हानाय बेबायदि जोङो मोनथिजोबनो हाया, गोबां प्रसेस थायो। बे प्रसेसफोरखौ जोङो गासिबो सोलोंग्रोनानै लाग्रोनांगोन, अब्लासो जोङो मिउचुवेल फान्डआव प्रफिट लस माइनास प्लास बेबायदि सानफ्रामबो लस प्रफिट बेबायदिखौ जोङो सहायनो हानाय जागोन। दा बेखिनिया इनभेस्ट खालामनायखौबो आं नोंथांमोननो देखायबाय, आरो सानफ्रामबोनि प्रफिट रिटार्न बेसेबां मोनो आरो माबायदि जायो मिउचुवेल फान्डआव, माबायदि जोङो इनभेस्ट खालामनांगौ, आरो जोङो बेवहाय लस लाबखौ जोङो सानफ्रामबो नायबाय थायोब्ला सानफ्रामबो डाउट जानो हागौ गोसोआव, जुदि माखासे नलेज गैयियाव जोङो नोंथांनि मबाइलाव इनभेस्ट जाबाय थानायखौ नोंथाङा जुदि सानफ्रामबो नायबाय थायोब्ला, सानफ्रामबो जुदि नलेजआ जुदि आरो बेबायदि इनभेस्ट खालामनाय सिस्टेमजों इनभेस्ट खालामनायखौ जों बेवहाय ट्रेडिं खालामाखै, सिस्टेमजों इनभेस्टसो खालामदों मान्थलि वाइसै। बेवहाय डाउन ट्रेन्ड थांबाय थानायावबो, डाउन अबस्थायावबो मान्थलि मास मोनसे थारिख सफैब्लानो इनभेस्ट जागोन, आरो गोजौ थाङोब्लाबो गोजौ अबस्थायावबो मास सफैब्लानो इनभेस्टेड जालांबाय थागोन। माने राङा एकाउन्टनिफ्राय डिडाक्ट जानानै बेवहाय इनभेस्टेड जाफैबाय थागोन अट'मेटिक हिसाबै। बेखायनो बेवहाय प्रफिट लसखौबो जोङो डाउन ट्रेन्ड अबस्थायाव लस अबस्था सानफ्रामबो बांसिन नुनो हागौ, बेनिफ्राय प्रफिटखौ एसेल' नुनो हागौ। बेनिफ्राय आप ट्रेन्ड अबस्थायावहाय गोजौयै थांनाय अबस्था जुदि बेबायदि गोजौ फारसे गिदिंबोयोब्ला प्रफिटखौ बांसिन नुबाय थागोन, आरो लसखौ एसे नुलांबाय थागोन। बेबायदि माने डिफारेन्सखौ जोङो इनभेस्टेड खालामलांबाय थायोब्ला नुनो मोनगोन। बेबायदि आइडियाखौ जोङो इनभेस्ट खालामनायनि गेजेरजोंनो जोङो नायबाय थायोब्ला नुनो मोनगोन। नाथाय सानफ्रामबो पर्टफलिअ अपेन खालामबाय थायोब्ला मा जागोन, फिलिंस फैगोन, माथो दासिमबो प्रफिट देखायाखै, इसेबां आं रां जमा खालामबाय, इनभेस्ट खालामबाय, बेबायदि फिलिंस फैनो हागौ। बेखायनो जोङो नलेज गैयि समावहाय बांद्राय नायालासिनो डाइरेक्टलि इनभेस्ट खालामबाय थानाय, बेनिफ्राय सानफ्रामबो नायाबाबो जेबो माने उसुबिदा गैया, नायालासिनो इनभेस्टेड खालामलांबाय थानोबो हायो। खम राङै जेन'बा 1,000 मान्थलि जोङो इनभेस्टेड खालामलांबाय थायोब्लाबो जथेस्थ' माने सानसे समाव बेनो बुरजा रां जागोन। बोसोरसेयावनो बे 1,000 राङानोथ' गोबां रां जमा जागोन ना, जेनेबा 1,000 खरे 12,000 बेबायदि रां इनभेस्टेड जायो। बोसोरसेयावनो 12,000 रां जमा जालांबाय थागोन बे मोनसे इनभेस्टमेन्ट SIP मिउचुवेल फान्डआव। मिउचुवेल फान्ड जुदि मोननै मिउचुवेल फान्ड सेलेक्ट खालामनानै 500 मोनसेयाव 500 आरो मोनसेयाव 500 बेबायदि इनभेस्टेड खालामलांबाय थायोब्ला राननानै दोननाय जाबाय, मोनसेयाव 500 मोनसेयाव 500, बेनिफ्राय
बोसोरसेयाव 12,000 खरि इनभेस्ट खालामनो हानाय जाहैगोन। अब्लानिया 12,000आनो जुदि हमनानै लादो 10 बोसोरसिम जुदि 12,000 खरि दोनोब्ला बेसेबां जागोन 12,000 बेनिफ्राय इन्टु 10 बिदिब्ला मोनसे लाथिख' होदेरबानो जाबाय 1 2 3 4 1,20,000 बेबायदि नोंथांनिया 10 बोसोरावहाय इनभेस्टेड जायो। 10 बोसोराव 1,20,000 इनभेस्टेड जायोब्ला बेसेबां रां जाहैयो केलकुलेसन खालामनानै नायोब्ला मोनगोन। सर्टकाटै आङो बेखौबो दानो स्पिडआव देखायनोसै। बेखौ जों मायाव केलकुलेट खालामनो हायो। मोनसे केलकुलेटर दङ। बे केलकुलेटराव थांनानै जोङो बेनि रिटार्नफोरखौ नायब्लानो मोनो। जुदि 1,000 खरि इनभेस्ट खालामोब्ला क्रमाव थांबाय आङो। क्रमाव थांनानै बेवहाय SIP केलकुलेटर आङो टाइपिं खालामनानै दोनखादों। बेवहाय आङो SIP केलकुलेटरावहाय थांनानै अपेन खालामनानै बेनि केलकुलेट खालामनायनि फर्मुलाखौ देखायनोसै। दानिया नायदो जोङो मान्थलि 1,000 खरि जेनेबा इनभेस्ट खालामनो नागिरदों। 1,000 खरि जुदि SIP आं नैबे SIP आव सेलेक्ट खालामबाय। लामसामबो दङ। लामसाम केलकुलेसन खालामनो हायो आरो SIP केलकुलेसन खालामनो हायो। बेवहाय दा आं गिदिर जुम खालामनानै देखायनोसै। बेबायदि मान्थलि इनभेस्टमेन्टआ 1,000 खरि इनभेस्ट आङो बेवहाय सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय एक्सपेक्टेड रिटार्न रेटआ जाहैबाय फ्राय मिउचुवेल फान्डआव जोङो 15%खौ माने केलकुलेट खालामनो हायो। मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डनि एनुवेल रिटार्नफोरखौ आरो टटेल रिटार्नफोरखौ नायोब्ला जोङो 15%नि सायाव गोजा बांसिन मोजां स्मल केपआव जुदि इनभेस्ट खालामोब्ला स्मल केप साइजआव जुदि दोनोब्ला स्मल कम्पानियाव बेनिफ्राय बेखौ जोङो 15% खरि एभारेज खालामना होबाय। बेनिफ्राय टाइम पिरियडखौ लाबाय। 10 बोसोर सेलेक्ट खालामनाय दंखायो। टाइम पिरियडआबो 10 बोसोर। बेनिफ्राय 15% खरि रिटार्न। बेनिफ्राय 1,000 खरि मा जाखो इनभेस्टेड मास मोनसेयाव बेबायदि रां जमा दोनथुमलांबाय थागोन। जेन'बा इनभेस्ट खालामबाय बेबायदि मास मोनसेयाव 1,000 खरि। बेनिफ्राय 15% खरि कम्पाउन्डिं जायो। बेयो कम्पाउन्डिंआ बेलेग धरननि। जोङो गुबुन माबाफ्राव गुबुन LIC बा बायदिसिना FD बायदिसिना माबाफ्राव जों जुदि दोनोब्ला बेवहाय कम्पाउन्डिं जाया। नाथाय मिउचुवेल फान्डआव कम्पाउन्डिं जायो। कम्पाउन्डिंनि थाखायनो रांफ्रा बुरजा जायो। इनभेस्टेड एमाउन्टनिफ्राय बांसिन बुरजा जायो आरो डाबल जाबाय। जेनेबा आङो बेवहाय नुबाय 1,20,000 1,20,000 इनभेस्टेड एमाउन्टनि बेवहाय 1 लाख इनभेस्टेड एमाउन्टआ 1,20,000 बिदि 1,20,000 इनभेस्टेड एमाउन्ट। बेनिफ्राय रिटार्नखौ नोङो बेसेबां मोनदों 1,50,657 बेबायदि रिटार्न जाहैबाय। नाथाय माखासे बेवहाय जोङो मा दानगोन टेक्स दानगोन 12.50 बेबायदि 12.5 थाखा मोनसे मा दानो टेक्स दानगोन। टेक्स दाननानै जोंना राङा खमायनानै एकाउन्टआव हाबफैगोन आरो बेबायदि। बेनिफ्राय टटेल राङा जाहैदों मोननैजों प्लास जानानै 2,70,657 बेबायदि इनभेस्टेड आरो प्लास रिटार्न मोननैजों 2,70,657 बेबायदि रां नुहैनो मोननाय जायो। बिदिब्ला डाबलनि एसे बारा जाहैबाय। बेनिफ्राय टाइम पिरियडखौ बांसिन होनो हानांगौ। टाइम पिरियड जुदि बांसिन होनो हायोब्ला बेवहाय कम्पाउन्डिंआ खामानि जायो। कम्पाउन्डिंखौ जोङो टाइम पिरियडखौ बांसिन होयोब्लासो कम्पाउन्डिं नुनो मोनो। 10 इयार्सनि जायगायाव 15 इयार्स जुदि बारायना होयोब्ला 15 इयार्सनि कम्पाउन्डिंखौ नायदो 1,80,000 इनभेस्टेडआ 1,80,000 जाबाय। कम्पाउन्डिं पावारखौ नायोब्ला नायदो 4,96,867 बायदि जोङो कम्पाउन्डिं इन्टारेस्ट बेवहाय बारायनाय नुनो मोनबाय। बिदिब्ला इनभेस्टेड एमाउन्टनि जोङो बांसिन रां बेवहाय रिटार्न नुनो मोनबाय। बे जाबाय रिटार्न्स। ओमफ्राय टटेल भेलुआ मोननैजों दाजाबनानै 6,76,867 बेबायदि टटेल एमाउन्ट नुहैनो मोनबाय। अब्ला 1,000 खरि इनभेस्ट खालामनायाबो सानसे समाव जुदि 15 इयार्ससो टाइम जुदि होनो हायोब्ला 15% खरि कम्पाउन्डिं जानानै 4,96,000 रिटार्न जानानै आरो गासै इनभेस्टेड एमाउन्ट 1,80,000 प्लास टटेल 6,70,863 बेबायदि जोंनि पर्टफलिअ SIP इनभेस्टमेन्ट खालामनायाव जोङो सानसे समाव नुहैनो मोनगोन। बेबायदि इनभेस्ट खालामलांबाय हानांगोन। धैर्य खालामबाय थाब्ला हेबिट जाबाय थाब्लानो जोङो इनभेस्टेड मान्थलि इनभेस्ट खालामनो जोङो हुदा जालांगोन। बेखौ जोङो गावबा गाव इनभेस्ट खालामलांबाय थाबानो जेबो नङा होननानै जों सानना लागोन। अके, बेखिनियानो। दा आङो बेखिनिखौ देखायनाय जाबाय। बेनो सिम्पल प्रसेस। एसेबां बेवहाय जोङो नलेजबो लानो गोनां गैया। माखासे
सोलोंनांगोन, नाथाय सोलोंनायनि गेजेरजोंनो जोङो बेबायदिनो मोनथिलांबाय थागोन। अके, दिनैनि मिउचुवेल फान्ड पर्टफलिअ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला थेंक इउ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।